लिंजोबखानाय हाग्रा जोब्बा बहा थागोन हाग्रा जोब्बा बहा थागोन नोंसोर हा हाग्रा जोब्बा बहा थागोन ए नोंसोर होखारनो हाया नोंसोर बिदिबा सिफायनो हायोबा मानो होखारनो हायाखै बिसोर होखारनो हाया नै मोनजोबा गासिबो नै खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगो नोंथांमोन बियाम सिराप चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय जोंनि समाजाव गोबां दुखुनांथाव जाथाय जागासिनो दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दाख्लैबावैसो बिटिसि सेक्रेटारियाव बिराद गिदिर दावराव जालांबाय मानि थाखाय जादों होनना बे एनअसि ट्राइबेल स्टेटास हिसाबै द'था कमिउनिटिसफोरनो जातिफोरनो होनो नागिरनाय एनअसि हरनायनि थाखाय बेखौ बोराबनानै हाग्रामा महिलारि सार बिथांनि खुंथायखौ बोराबनाय मोनदों रायजो राजाफोरा आरो बड'लेण्ड ओनसोलनि सिङाव थानाय गासै फरायसाफोरा बोराबनाय मोनदों बिथांनि बे खामानि थाखायनो 2016 मायथाइयाव बिथाङा एनअसि हरदोंमोन आरो दायो नैबे एग्जिकिउटिभ मिटिं लानायाव एनअसि हरनो नागिरदों ना मादों बेबायदि बाथ्राबो आरो बिथाङा मानदों सापर्ट खालामनायखौ नुनो मोनदों बिनि थाखाय मानदों रायजो राजाफोरा गोबां खुद्रिसारदों जाय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ भट होयै होयै देरहाहोदों जाय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ फोथायनानै 27 गाहाम सिट मासि लाहोनानै देरहाहोदों बैसोरनो जुदि बेबायदि थगायोब्ला रायजो राजाफ्रा लामायाव फैनानै धरना होगोन बा मानदों जि खालामनांगौ बेखौ खालामगोन होननानै माखासे बाथ्रा फरायसाफोरा बुंदों आरो बेजों लोगोसे दिनै मोनसे आङो भिडिअ भाइरेल नुनो मोनदों खोब दुखुनांथाव बाथ्रा बेखौ थांनाय मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव गोबां होबथादों आरो साक्सेसफुलबो जादों गोबां हा गाव गावनिखौ थाखानानैबो बेखौ दोननानै हादान सिफायहैनाय आरो हादान सिफायनानै बे हाखौ गुबुननो फाननाय बेबायदि बिजनेस खालामनायखौ बै थांनाय समावबो नुनो मोनदों आरो दा बै समाव होबथानायखौ लानानैनो हाग्रामा महिलारि सार बिथांनि गोबां खामानि मावग्रा वार्कार्सफ्रा मानगोनां प्रमद बर' सारखौ बामसावनायखौबो नुनो मोनदोंमोन जे बर' हारिया जुदि थायाब्ला बर' हारिया जुदि बेफोरबायदियाव थानो मोनाब्ला दानस्रांनो मोनाब्ला सोरथो मोननांगौ बेबायदि नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो कि हाग्राखौ जोङो बासायाब्ला जों बहा थांना थागोन जोंनो नांगौ अक्सिजेनखौ होयो दंफां लाइफां दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो दिनैनि जि जाहोन मानदों जाथाय नुदों बेखौ मोनसे निउसआ नुदों बड'लेण्ड निउस एक्सप्रेस ना मा होनदों पानिराम ब्रह्म इएम बिथांनि दारि जादों होननानै बे बाथ्राखौ बुंदों आं मिथिया बेसेबांखिनि सैथो नाथाय बेफोरबायदि गमामायैनो जुदि जादोंब्ला जों ओरैनोथ' नुखाबाय जे बिटिसि खुंथायनि सरकार दानि गोदान सरकार बियो फेल जाबाय होननानै जे हाग्राखौ रैखाथि होनायाव फेल जाबाय होननानै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों जेब्ला गैथारा अब्ला बिनि थाखाय सरकारा हा बायदिसिनाबो होनानै होदों थांनाय समावहाय नाथाय हाग्रा दानफायनानै न' लुहैनाय हाग्रा दानफायनानै थाहैनाय बे गोबां दुखुनांथाव बाथ्रा नाथाय दिनैनि जि भिडिअ बियो न' लुहैनो थाखाय नङामोन दिनैनि जि भिडिअ नुनो मोनदों बेयो जाबाय दंफां दानफायनानै बेखौ बेफार खालामनो नाजानाय दंफां दानफायनानै बेखौ थक्था बाथाम बानायनानै बेखौ फाननो नाजानाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा बे मानदों सिखोना जोहोलावनि नेशनेल पार्क मुं मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव मोननाय बेखौ जोङो प्रटेक्ट खालामनानै लानो रोंनांगोन मालाबा समावहाय बेनो गोबां जोंखौ जौगाथाय फारसे लांहोगोन मानो होनना बुङोब्ला दिल्ली मुम्बाइआव थाङोब्ला नोंथांमोना मिथिगौ बेयावहाय जे इनभाइरनमेन्टआ बेसेबांखिनि गाज्रि मानो होनबा दंफां लाइफां गैयाब्ला बिनि मानदों हां लानायाव जि पलिउसन दं गारि बायदिसिना सालायो बेफोरनि जि उखुन्दै ओंखारनाय पलिउसन बे बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ दा बैथिंनिफ्राय जाय मानसिफ्रा थायो बिथांमोना जेब्ला आसामाव फैयो बा बड'लेण्डआव फैयो बिथांमोना खोब मोजां मोनो मानो होनबा बिथांमोना हांखौ मोजां लानो हायो
स' जों बेखौनो जों धोन सम्पति होनना सानना लानो हानांगोन मानो होनना बुङोब्ला नों हाजारखि खामाया मानो नोंनाव जुदि हां लानो हानाय बेसादा जुदि गाज्रिब्ला पलिउसनबा अब्ला नोंनि फैसायाबो थांबाय थागोन माबोरै थांबाय थागोन होनबा नोंनाव एफेक्ट जाहैगोन नोंनि हार्टआ एफेक्ट जाहैगोन नोंनि हां लानायाव एफेक्ट जाहैगोन नोंनि देहाया नुकसान जागोन बायदि बायदि जोङो बेमारजों मा होनदों जुजिनो गोनां जागोन आरो बेयावहाय जुजिनायाव जोङो फैसा थाखानि गोनांथि जागोन आरो बे फैसाखौ जों जेसेबांखिनि खामाय जमा खालामना दोन आरो स' थां बेबायदि आरोना दा दिनै बिनिखायनो आं खावलायो बिटिसि सरकार एबा हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जे थाबैनो बिनि सायावहाय नोजोर आन्दाज खालामालासिनो एक्सन लानांगौ सोरबा बाबो बेनि बिबानखौ बोख्लायनानै होनांगौ आरो आं बेखौ बुंनो सानो बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा एसटि ट्राइबेलनि मा होनदों द'था जे जाथि बिथांमोननो एनअसि हरनो नागिरनाय आरो माखासे 2016 जे मोनसे नटिफिकेसन हरनाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा नोंथाङा साननाङा जे जों बेवहाय मा होनदों बर'ल' नङा गुबुन जाथि बेवहाय दंदेरो आरो आं एनअसि हरबाल' जे मा होनदों ट्राइबेल मोनगोन बिदि नङा जों नोंनि थाखाय मानो लाजिनांनो गोनां जानो नोंथाङा बर' हारिनि मोनसे मार्क लानानै थांनानै दंगासिनो दं बेनो जाबाय नोंथाङा सासे बर' सुबुं दा बर' सुबुंनि दारैनो सोरबा जुदि ट्राइबेल मा होनदों स्टेटास मा होनदों द'था जे 6था जे जनजाथि बिथांमोना जुदि गमामायैनो बे हरनाय समाव जुदि मोनमारोमोनब्ला अब्ला नोंथांनि थाखाय जों बर' हारिनि गेजेराव गोबां गिदिर दागो जाना थागोन बेनो गुबुन ट्राइबेलाथ' जोंल' नङाना गुबुनबो दङ गोबां ट्राइबेल दङ गोबां मा होनदों कमिउनिटिस एबा जाथिजों लानानै ट्राइबेल जादों नङा होमबा बेयाव जोंल' बर'आल' ट्राइबेल नङा बे होननानै बेवहाय जोंखौ गुबुन ट्राइबेलफ्रा जोंखौ इगनर खालामगोन जोंखौ दुसिगोन जे जों बै समावहाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनांगौनि गोनांथिया मा जोंनि अमा जानाय अमा बेदर जानायफोरखौ मुगैयोमोन मायोमोन जोंनि फरायनाय लिरनायफोरखौ बेसेबां नासयोमोन दाबो जोंनि जायगायाव बड'लेण्ड जाय हाबाखैमोन दाख्लै बय हाबबाय नोंथाङा जे हाबाखै होनदोंमोन बे दाख्लै बय हाबबाय दा बेयावबो नोंथांमोना थांना नायहैबाय स्कुल लामा दालां गासैबो मा होनदों आनडेभेलप गोजा दा बेयाव थांनानै नोंथाङा खामानि मावहैनांगौ गोदान गोदान गामियाव थांनानै नोंथाङा खामानि मावनांगौ जाहाथे नोंथाङा मा होनदों गोदान सरकार दानो हाबाय फिन खेबसेबाव आरो बे हिसाबै नोंथाङा जि जायगायाव नोंथाङा भट लायनो थांदोंमोन जि जायगाखौ नोंथाङा हाबा होनदोंमोन दा हाबबाय जेला बेनि सायाव खामानि मावनांगौआ नोंथांनि दायथ' मानो होनबा नोंथाङा दा सरकार दागासिनो दङ सरकार एबा राजखान्थिनि थाखाय पावारनि थाखाय एसेबांखिनि नाटक खालामनांगौ गोनांथि गैया आं सानो दिनै गोबां फरायसाफोरा गावनि फरायनायखौ दोननानै मा होनदों एसटिनि थाखाय एनअसि हरनायनि थाखाय बेखौ बोराबनानै दिनैहाय नोंथांनि दायाव जों गुबुन जाथिफोरजों जों दिनै गुबुन ट्राइबेलफोरजों जों गोबां लाजि फोनांजागोन दा दिनैहाय सोरबा सासे बर'निफ्रायसो हरनानै बेबायदि मोन्दों होनना बुंनाय बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा दा बेनो आरो दा सोरबा न'खराव जुदि सोरबा गोरोन्थि मावोब्ला बै न'खरनि सोद्रोमाफोरखौ जेरै इण्डियानाव बुङोब्ला हौवाया जुदि सासे आतंकबादिब्ला हिन्जावखौबो गिरफ्तार खालामो फेमिलिखौबो गिरफ्तार खालामो बिफा फिसाला गासैखौबो गिरफ्तार खालामजोबो थिग बेबायदिनो दायनिगिरि हिसाबै नोजोराव होयो थिग बेबायदिनो बर' हारिनि मार्कखौ लानानै बर' हारिनि ब्रेन्डखौ लानानै नोंथाङा जेला बेबायदि खामानिखौ मावगोन अब्ला जों बर' हारिखौसो नोंथांनि थाखाय दुसिगोन आरो थिगासे दा जों नुनो मोन्दों खोनानो मोन्दों जे ट्राइबेल जानाया दा सम्भावना नङा स्टेटास जों मा होनदों ट्राइबेल होनाया नाथाय गमामायैनो फिउचाराव जुदि जायोब्ला बे गोबां दुखुनांथाव जागोन बेनिखायनो बिनि थाखाय नोंथाङा बेखौ सानै हयै हुसियार था आरो सानै हयै जाहाथे गावनि जाथिजों दुश्मन जानानै थायालासिनो खामानिखौ माव गावनि हारिनि थाखाय खामानि मावदों गावनि हारिनि थाखाय हाथियार दैखांदोंमोन नोंथाङा बिनि थाखायनो बेखौ बावनो नाङा दिनै नोंथाङा हाग्रा बंग्रायाव थानानैसो मा होनदों हाथियार लानानैसो थाखुमा नोंथाङा मुभमेन्ट खालामदोंमोन नाथाय बे हाग्राखौ नों जुदि प्रटेक्ट खालामनो हायाब्ला बै हाग्राखौ जुदि रेसपेक्ट होनो हायाब्ला नों माबायदि मानसि जागोन बिनिखायनो जाय हाग्राया नोंथांखौ बै समाव मुभमेन्ट खालामनाय समावहाय नोंथांखौ मदद होदोंमोन बै हाग्राखौ रैखाथि होनो सोलों आरो हाग्रानिफ्राय जे जों मोनो बैखौ जोङो रैखाथि होनानै जोङो बेखौ रेसपेक्ट होनानै जों बेखौ मोजाङै रैखाथि प्रटेक्सन होनानै जों बिनिफ्राय लानाया गाहाम बेखौ जों मानिफ्राय लानाय हां लानो अक्सिजेन मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आङो आसा खालामो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि एडभान्सलि आं नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गोसो गोरबोजों अननाय आरो मान बावहरनाय थाबाय खुलुमबाय थेंक इउ सो माच